माथो दंगखौ सारबायसो। आंसो सारनो सानदोंमोन। दाखालिनो सारबानो जागौमोन। गब्लिया बुंबाय थादोंमोनानो आयै दंगखौ सारैथां सोरबासो सारगोन होननानै। आं आरो रावबो सारनाय नङा साननानै सारफैयासै। बियानिसो माथो। सोर बियानिहाय? नोंखौनो बुंदों आरो। रावनिबो बियानि नङा दे आङो। आंखौ लिंनाङा बियानि सियानि। मा नोङो सानदों नामा नोंनि सिखाव फिसालाखौ आङो गावनि बिजामादै होननानै गनायना लाबाय होननानै? गनायना लाया। नोंनि फिसालाखौ आं मालाबाबो आंनि बिजामादै होननानै गनायना लाया। गनायना लाबाबो लायाबाबो मालायबा हाबायानो जाबाय बिसोरो। दाथ' हाबा जाखांनायनि उनाव आं नोंखौ बियानियानोथ' जागोन ना। बुंनाङा होनदों दे आंखौ बियानि सियानि, मोनथिबायना गब्लि बिमा? आं नोंसालाखौ मालाबाबो बिजामादै गनायना लानो हानाय नङा। आरो लाफाथिजोंबो आंहा जेबो सोमोन्दो गैला, मोनथिबाय? माथो खालामबावनो आरो खाफालावनो दङमोन खोना। जेबो खाफाल साफाल मोनथिया आङो। जिखि जाया आङो बिसोरजों जेबो सोमोन्दो लाखिनो गोसो गैया। बिसोर सानैखौ जुदि आं सिगांनिफ्रायनो मोनथिनाय मोनबा ओरैबायदि बुगौमोन सानैखौबो, हारा सारा सिफायजोबना होगौमोन आं सानैखौबो। लाजिया साला बिसोरो। आरो बिसोर सानैया जुदि आंनि मेगन सिगाङाव नुजायोना गारां, बिसोर बुजाखाबाय आंजों। हामाहाय लाफाथि बिमा, मानो बेफोरबायदि नोङो? हाबायानो जाबाय। मानिया आङो बे हाबाखौ मानिया। जाला हौवा नागिरना मोनासै बे लाफाथियाबो, आरो नोंसानि सनसुबिराबो हिनजाव नागिरना मोनासै। जोंहानि लाफाथिखौसो गोसोथोनो मोनदों। माथो बुंबावनो आरो सेंग्रा सिख्लानि गोसो। सेंग्रा सिख्लानि गोसो बारैखि बे सनसबितखौसो मोनबाय नामा? आरो खोनासंना लाखा, आंखौ बियानि सियानि दा गाबज्रिखा दै, आं बुंना दोनखाबाय। नोंसाजों जेबो सोमोन्दो लाखिनो गोसो गैखाया ओरैनोबाबो। नङा, लाफाथिया बे नोंसानि सनसबितखौ मा साननानै गोसोथोमारदों, आं बेखौनो सानबाथाय माथा गरम जायो। हजम जाया बाथ्राया। मा दं दे नोंसा, मा दं? ना साख्रियानो दं, ना बाख्रियानो दं, ना फैसायानो दं, ना थाखायानो दं, ना महरानो दं? जेबोआनो गैया माथो। मा साननानै दे नोंसालाखौ गोसोथोनाय बे लाफाथि फाग्लिया, साला पापिया। बेखौनो आङो मोनबाथाय ओरैबायदि बुगोन। आरो नोंसाला सनसबितखौबो गारा आङो। आंनि फिसाजोखौसो बियो साला, नोंसालायानो फुस्लाय गोसोथोदों खोनालै आंनि फिसाजोखौ। नङाबा बियो गोसोथोग्रा मानसि नङाथ' सनसबित बायदि मानसिखौ। साख्रि गैया, फाख्रि गैया, फैसा गैया, थाखा गैया, महर गैया, मा गैया। गोसोथोनायाव आरो बेफोरखौ नायाना। नोंसालायानो आंनि फिसाजोखौ फुस्लाय गोसोथोदों बे, आं मोनथिखागौ। नङाबा लाफाथिया सनसबितखौ मोजां मोनो। आं मोनथिलाहाय, माथो बुंबावनो आरो आङो। बिसोरखौ नुबाथाय बुंबानो जाबाय, सोंबानो जाबाय। सोंनाय ना, बिसोरखौ नुबाथाय आङो हारा सारा सिफायजोबगोन। नाङाहाय मा, नोंबो मानो बुजिया? मालायबा खाफालावनो लिरनाय दङ नालाय मोनबाय आरो मालाय सोरबा सोरबि गोसोथोबाथाय महर मोखां, धोनि गोरिब बेफोरखौ जेबो नायाना। नाया जागोन इसेबाबो महर थाबाबो बेलेगमोन। नोंसालाय माथो साइसआनो गैथारा। एसे महर थाबाबो बेलेग बाथ्रामोन। नोंसालायानो फुस्लाय गोसोथोदों ना महिनिफोर होनासो गोसोथोबाय? बेनो मार नोंसालायानो। माबा नोङो सनसबितखौल' दाय होबाय थानाङाहाय लाफाथि बिमा। मानो होआहाय, मानो होआ? आंनि फिसाजोआ एसेबांबो गाज्रि मानसिखौ गोसोथोआथ'। फार्सेथिंजाय आरो सिखावबो माथो नोंसालायालाय। बे पापिफोरनि बागै रायज्लायबाय थानो हायाहाय आङो। खर'फ्रासो गुदुं जाग्लिजोबो, जोंखांजोबो आं। आरे सनसबित बिमा, जेखि जाया आंखौ बियानि सियानि होननानै गाबज्रिनाङा दै, बुंना दोनखाबाय। हागौबाथ' नों आंखौ माथोखौनो होनाङा। लेबेलानो बांद्रायथारहाय। बे सनसबितआबो लाफाथिखौसो मोनबाय। बिबारि बाजैया फैमारगोन होनना बुंदोंमोन ना, माथो दाबो सफैला? बेखौनोथ' आंबो नेबाय दङ। ओमफ्राय आदाया मोनथिदोंना मोनथियाखै? आदाया मोनथिथ'वाखै, आं खिन्थायाखै। मानोथ' खिन्थायाखै? ओरैनो खिन्थायाखै। बा बेसेबा गोबावनि उनाव बिबारि बाजैखौ दिनैसो नुसिगोन दे। बेनोथ' आंबो नायनो लुबैना दंखायोमोन। आंबो बेसेबा नायनो लुबैना दंखायोमोन। बिहामजो सफैबाय? आयै सफैबाय। बाजै मा हारसिं फैमारदों नोङो? लैथोश्री आगै, हारसिंनो फैदों आं, रावखौबो लाबोआसै। लाबोनो होननानैनो लाबोआसै आं। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबाय दे नोंखौ बिहामजो। माथो नोंबो हामसोदों बिहामजो। बाजै, मा नोङो हामसोदों? ओंखामफोरखौ मोजाङै जायाखै नामा नोंबो? हामनाय नुदों आरो आंखौ। जायो, मानो जाया जानो।
हामनाय नुदों माबा ओमफ्राय फोजोंसारालाय माथो खालामदों आं फैगोन होनना मिथिदोंना मिथियाखै नोंसोर खिन्थादों नामा ओहो बिहामजो खिन्थायाखै दङ न'आवनो रनाय आं लिंहरनायनि आबा फोजोंसार ओजों फैलाय मानसियानो मा जाखोथाय सोलायलांबायलै बेखौनोथ' मा जामारदों मानसियानो बेनिखायनो आङो दों दों खारबोबाय खबर लानो दिनै बिबारि नोङो औ आङो नोङो मा खालामबाय दङमोन माथो मानसियानो हामलांजोब्बाय मा ओंखामखौनो जायाखै नामा नोङो मोजाङै मानो जाया जानो जालाया जायो फोजोंसार नोङो मा जामारदों मानसिया देलाय खिन्थालाय दे खिन्था मा जामारदों नोंहा मा नायबाय थाखो खिन्था गासिनिबो सिगाङावनो खिन्था नोंहा मा जामारदों नों मानो मानसिया बेफोरबायदि जामारदों खिन्था मा जादों दे आंहा मा जादों मा सोलायनाय नुदों नोंसोर आंखौ आइमोनाबो बेफोरबायदिनो बुंगासिनो आंलाय मा सोलायखो दे आरो नोंसोर आंखौ ओंखाम जायैखाय मायबा मायबि सानगासिनो ना आंहा जेबो जायाखैथ' आं ओरैनो गेस्ट्रिक जादों आंहा बे साननैसोआ गेस्ट्रिक जाबाय थादों बेनिखायनो ओंखाम जानो गोसो जाया जादों आंहा नोंसोरो आरो बेखौनो मायबा मायबि सानलाबायदों नङा फोजोंसार आदा नों मानसिया एसे सोलायमारदों नोङो एसेयावनो रागा जोंग्रा जादों गोरा बुंथारग्रा जादों नोंथ' सिगां आंखौ बेफोरबायदि बुंथारामोनलै औ फोजोंसार नोङो एसे सोलायमारबाय मानसिया मा जामारदों मा प्रब्लेम जामारदों खिन्थाया मानो खिन्थाना लाया जों खिजानिबा सल्भ खालामनो हायोआनो प्रब्लेमखौ देरा मा जामारदों नोंहा जेबो जायाखै होनना बुंदोंना नोंसोर मानो बुजिया आबा फोजोंसार मायबाफोर जादोंबा खिन्थाना ला बेफोरबायदि थाबाय थानाङा मिथिगौना गोसो सिङाव लाखिबाय थानाङा मा जामारदों खिन्था जायाखैलै आयै नोंसोर माने बुजि मोना आंहा जेबो जायाखै नोंहा जुदि जेबो जायाखैबा आंनो मानो फन हरला नोङो आं हरबाबो मानो नोङो हरफिना दे मानो खिन्था फोजोंसार नोंहा मा जामारदों ओरैनोबाथ' नोङो आंनो फन हरालासिनो थानोनो हाया आरो आं हरबाबो नोङो उल्था हरफिनखायो मिथिबानो नाथाय नोङो दाखालिनिफ्रायनो आंनो फनखौनो हराखै बेनिखायनो आंबो हराखैमोन मा जाहोनाव दे खिन्था मा जाहोनाव जेबो जाहोन गैयालै बिबारि माने आं बे साननैसोआ माने उदैया गाज्रि जाना दंना बेनिखायनो देहाफोरखौबो मोजां मोनाखै आं बेनिखायनो फन सन रायज्लायनोबो गोसो गैया जादों आं मा बुंनाय जाखो बेलाय मा खोथा बुंनाय जाखो फोजोंसार देहा गाज्रिबाबोथ' नोङो 1 मिनिटबाबो रायज्लायनो हायोना आरो खनसेबाबो रिप्लाय हरनो हायो दा नोंहा मायबा मोनसेबाबो जाथारदों आंबो हमनो हादों मा जामारदों आदा खिन्थाना ला ना प्लिज आदा बाबा दे खिन्था मानो खिन्थाया नोंनि थाखाय बेसेबा टेनसन जागासिनो आंबो उन्दुलाङा मिथिगौना ओंखाम खुहाबा जादों आंहाबो नुदों फोजोंसार आयाबो नोंनि थाखाय ओंखाम खुहाबि उन्दुलायै जालांदों थेवबाबो नों मानो खिन्थाया मा नों एसेबो बोरैबा मोना नामा आइखौ आयै आंहा जेबो जायाखैथ' नोंसोर ओरैनो टेनसन लादों आंखौ जेबो जायाखैथ' आरो बिबारि आं दिनैनिफ्राय नोंनो फन हरगोन दे बे साननैसो आंहा देहायानो मोजां नङामोन ना बेनिखायनो रायज्लायनो गोसो जायाखैमोन आरो नोङो बा खबर हरलायाखै आरो फैनायखौबो साबेसे मोजाङै बुंलायदों जेनेबा गावगाया रिसिभ खालामोसो आरो गावगाया फन हरबाबो रिसिभखौनो खालामाबा बेनिखायनो हरना मा लाब बेनिखायनो हराखै आङो दे नोंसोर सानैया रायज्लायनाय मोजाङै रायज्लाय आरो आबा फोजोंसार मा जामारदों नोंहा मोजाङै खिन्थाना लाबानो जाबाय जोंनो खिन्था बिबारि बिहामजोंथ' खिन्थाना नोङो फोजोंसार आंनिथिंजाय नायाखै मानो आंनिथिंजाय बुं फोजोंसार नोंहा मा जामारदों मानो मोजाङै खिन्थाया नोंहा मायबा मोनसेबाबो जाथारदों आं हमनो हादों रावबो हमनो हायाखैबाबो नङा बयबो हमनो हादों आंल' हमनो हायाखै जेबो जायाखैलै सना मानो मा सानलाबायदों नोंसोरो जायाखैबा मानोथ' ओंखाम जाया मानोथ' रागा जादों दे हमना लाबाय दे नोंहा गेस्ट्रिक जादों उदै गाज्रि जादों ओंखाम जानो गोसो जायाखै ओमफ्राय रागाया मानि थाखाय जादों नोंहा एसेयावनो मानो रागा जोंग्रा जादों नोङो माथो ओंखाम जानो लिंबाबो रागा जोङोनो मानोथ' रागा जोङा जानो दे लिंफ्लेबाय थायो जाया होनबाबो आंहा ओजा उदै गाज्रि जादों बेखौनो बिसोरबो मा सानलाबायदों जेबो जायाखैथ' ना नोङो आंखौ गोसोथोनो गोसो गैला आरो माथो बे साननैसोआ नोंखौ मागोआव लाबोसिगोन होननानैबो बुंला मानि थाखाय
आंखौ गारनो लुबैबाय नोङो फोजोंसार आंजों आंगायबाय नामा गोसथोनो बेफोरबायदि नङालै बिबारि आं दा मा होननानै बुंनो जिखिजाया माबा मोनसे थगायना दोननांसिगोन आं मा थगायनो नङाबा सासे मानसिनो फैसा दाहार हरनो दङ फैसाखौ होनो हायैनि टेनसन जादों बेखौनो बुंना होनसै आं माबालै मा बुंबावनो टेनसनालाय जेबो टेनसन जायाखै सासे मानसिनो आङो फैसा दाहार हरनो दङलै बेनिखायनो आं रावनिबो सिगाङावबो खिन्थायाखै नोंनोबो खिन्थायाखै मा नंमारगौना नंमारा फैसा दाहार थानायनिनो टेनसन जामारदों आरो नोंहा औ नङाबालाय आंहालाय गुबुन मा टेनसन जाबावनो बेनिखायनो आङो माने फैसाखौबो आङो दाहार लाफ्लांबाय आइमोनजोंबो आरो खिन्थायाखै आं रायजानो गिनानै बेखौनो आइमोना माबा माबि सानबाय दं हामानोथ' फैसा दाहार लानायमोन होनबा खिन्थाना लानांगौ माथो आरो बोरै खिन्थानो आरो आइजों रायजानो मानिथ' दाहार लादोंमोन नोङो बिदिनो बिजनेस मावगोन होननानै लादोंमोनलै आङो 50,000 मानि लादोंमोन नालाय बेखौनो एसेबां टेनसन खालामनांगौ आरो नोङो आंखौ बुंबानोथ' जायोना आंबो एसे हेल्प खालामनो हायो औ आइमोननोबो खिन्थादो आरो आं खिन्थाला नोंनो खिन्थादो जोंफोरलाय बेखौनो बेसेबा गिबायसो दङमोन टेनसन जामारदों होननानै दिनैसो एसे मोजां मोनबाय बेखौनो एसेबां टेनसन खालामबाय आरो फैसायालाय मा आंबो होनो हायो आंनि सिगाङाव बुंबानोथ' जायोना थां आइमोनजों थांनाय ओमफ्राय नोङो मा थांगोन ना थागोन थाया थांगोन थांनाय आइमोनजों थांनाय रायज्लायहै जागोन दे बिबारि आं नोंसोरनो मा होनना खिन्थाबावनो आंहा दे सिं सिं मा जाना दङ आं रावनोबो खिन्थानो हाया गसाय बिबारि बिहामजोनो मा जादों खिन्थाबाबो जायोमोनहाय जोंनोथ' खिन्थाया देनाय आयै न' आयै लैथोस्रि बिहामजो मा जाखो फोजोंसारा खिन्थादोंना मोजाङै रायज्लायदोंना नोंजों आयै फोजोंसानिया मोनसे टेनसन जाबाय दङमोन आंनो नै दानि बावैसो खिन्थाबाय मा टेनसन बिहामजो मा टेनसन आयै नोङो रायनाङा दे फोजोंसारखौ दे राया दे मा टेनसन जादोंनो बिहा माबा आयै फोजोंसारा सासे मानसिनिफ्राय बिजनेस मावनो होननानै फैसा 50,000 थार लादोंमोननो मा फैसा 50,000 थार लादोंमोन आयु माला जाबायनो दिनै मास मोननै सोरनिफ्रायथ' फैसा 50,000 थार लाखो बिलाय जोंफोरनो सोङा हौवानो बेनोथ' आयै जेबो बुंनाङा आयै जेनथेन खिन्थाबाय आंनो बेनो आंनि थाखाय बहुत गिदिर बाथ्रा नंगौ नंगालाय बिहामजो बेनिखायनोथ' ओंखामबो जाया खालि रागा फैसाखौ बिबाय दङ खोना जायनिफ्रायबा लादों बिबाय दं खोना हरनो हायाखै बेनिखायनो रागा खिन्थाबानोथ' जायोना जोंफोरनो खिन्थानो हायोमोन नाथाय रायजानो गिनानै खिन्थायाखैमोन नोंनो रायजागोनबोथ' आरो मानोथ' सोङा हौवा 50,000 मानि थार लानांगौ देनाय दा बोरै उज्रायनांगौ जाखो थारखौलाय दे आयै नोंसोरो बारा टेनसन लानाङा नांगौबा आं 20,000सो हरगोन दे 30,000खौ नोंसोरो बुथुमबानो जाबाय मालाथ' होनांगौनो फैसाखौलाय मालाबा होनांगौ बेखौ आं सोंनो बावबाय दे नोंसोरनो मोजाङै सोंना लाय थेवब्लाबो दे खिन्थाना लाबाय गोसोखौ एसे स्रां मोनबाय दे नङाबा गिबायसो दङमोन आंबो दे होमबा आयै आङो थांसै खोना दे आयौ मानो थांलाबायनोसै था दिनै बिहामजो नाङा दे आयै आं थानो हानाय नङा होजों आरो मोस्रोम मोना दङना थेवब्लाबो दानो थांनांगौ जाबाय आरो साहाखौनो लोङाखै जिरायनानै थायाखै ओंखाम जालांनो हागोन दे दा बेलासि थांबानो जागोन नोङो ओंखाम संना फैयाखै होमबा संनायालाय संबोखादों र' थेवब्लाबो आरो नाङा बाजै नाङा नों दानो थांबा गाज्रि मोनगोन थां जोंफोरो बिबारि बाजै आं ओंखाम संनोसैयानो बिहामजो माखौथ' एसेबां हाखु दाखु थांनांगौ जाखो दे ओंखाम बोथिसेखौ जाना थांदो लागिबा हर थायाबाबो जेबो नङा इसबा दे जागोन दे ओमफ्राय बाजै दिलु बाबुआ मा खबर एसे मोजां मोनबायना आथिंखौ गैयालै लैथोस्रि आगै बाजै माबेखौ डक्टरनियाव लांनो होनाया लांला नामा लांगोन र' आगै साननैसोनि उनाव लांगोन सानदों बिहामजो थाब लांदो सेंग्रा मानसि आथिङा हामनांगौ ना आयु आंनि थिल्लु सनाखौ दाबो डक्टरनियाव लाङा साना फाकिस्टफोरा बेसेराव नाखानानै थाबायनोनो हाया आयै लांनांगोन र' लांदो बाजै बेफोरबायदि दोनबाय थानांला
लांगोन होननानै माथो बेसेबा गोबाव जालांबाय औ एबार लांथारनांसिगोन र' Yey, थाव गोथां मोनामथारदों आलु भाजाया आरो ओंखामाबो गोथां जाथारदों बेथो दै आंबो दालाय बोरै जानांगौ जाखो आंलाय आं जानोनो हानाय नङा माथो बानलु बाथोन देना लादोंमोन र' आं रुनाय बोरै जादों बेखौबो साखिनायनि गोबाथार जादों बानलु बाथोनाबो बालाखोनि माखौ जाना थानांगौ जाखो आं दा बे ओंखाम गोथां थाव गोथां मोनामनाय आलु भाजाखौ आं दा बोरै जानो बाथोनाबो बेसे गोबाब जादों मानसि ओरैनो ओंखाम उखैनाया दंखायो न'नि ओंखाम ओंख्रिफोरखौसो गोसोखांसोदोंलै आं आइया गोथाव ओंखाम ओंख्रि संना होयोमोन आरो पुचुकुआबो सम सम गोथावथार आलु भाजा एवना होयोमोन माला मोनजाबावगोन आइनि ओंखाम ओंख्रि संनायखौलाय आङो मोनजाला लाइफआव मोनजाखाला जिउआव मोनजाखाला आइलै नोंनि ओंखाम ओंख्रि संनाय जानो लुबैसोदों आङो न'आव थानो लुबैसोदों बिबारिनिफ्राय फैसा 30,000 थगायनानै मबाइल बायनाया पाप नांदों आंहा नंमारगौदि मालायखौ थगायनानै मालाबाबो सुखुआव थानो हाया बिबारिया आंखौ सावहोदोंमोन बेनिखायनो नांबाय आंनियाव आं मानो एथ'ब्ला गिदिर गोरोन्थि मावना लाखो सास गैयि सेंग्राफोरखौ जाब्बासो बासिखायोमोन आङो हनै हरा दा आङो गोबोरखि मोखां हौवासो मोनगारगारबाय दुखु मोनो आं दुखु बांद्राय बासिनोबो हामा खोनालै बाल पाप नाङो खोना बेनिखायनो आंनिया दा पाप नांबाय आरो न'आव थांगौमोन आं मा खालामबावनो ओंखाम ओंख्रिफोरखौबो मोजाङै मोनजाला सङै जानांगौ जादों गोथां मा खालामबावनो एसेबां गाज्रि लाइफ आंहा आं सानथाराखैमोनलै थैबाब सानाखैमोन सिमाङावबो सानाखैमोन आंहा दि सानसे समाव एसेबां गाज्रि दिन फैगोन होननानै इफाबदि सनसुबिदा आंनिफ्राय अननाय मोनगोन सानदों नामा अननाय मोनगोन सानदों जाथों बेनो जाथों ओंखामखौ आं जाखालाबो सोरबासो जागोन दे थाव गोथां मोनामनाय भाजा आरो ओंखामाबो गोथां जादों जाखालाबो आं बाल आइ आफा आरो पुचुकुमोनखौबो दोखो जोंनासो दंखायो आं जाला आंखौ खारसनफैनो सानदों बिसोरो माबा सैथोखौ खोन्थाबाबो लाया मानो बेफोरबायदि सोरबा गावनि मानसियानो बेफोरबायदि आरो आं आरो बे गोबोरखि मोखांखौ गोसोथोनो हायो आरो गोबोरखि मोखांजों खारसनफैनो हायो बिसोर एसे बुजिनांगौ ना बुजिया बाल गावनि बिमा बिफा गावनि बिनानावानो बुजिया आंखौ फोथाया नङा होनबाबो आं खारसनफैयाखै होनबाबो माबा बुजिया बिसोरो आंखौ सानफ्रोमबो गाज्रि नोजोराव नायखायो गाज्रियानो सानखायो बिसोर आंखौ बे बिबारिया मानो फैनांगौ दिनै बियो फैनायनि थाखाय आं मायबा मोनसे थगायना दोननांगौ जाबायना दाथ' आइनो खिन्थाखाबाय खोना बियो खमसो रागा जोंदों दा आइया आंबो मा खालामबावनो मा होनना थगायबावनो बेनिखायनो बेखौनो थगायना दोनबाय आं मानो फैनांगौ दिनै बियो खबर होनाबो फैलायाखै आरो आइमोनाबो मोनथिबाबो खिन्थालायाखै आंनो दिनैबा आरो थागोन ना थांगोन थाब थांबाबो जायो आरो थाब थांबाबो जायो नायनो गोसो गैया रावखौबो नायनो गोसो गैला लाइफआनो गाज्रि जालांबाय आंनिया आरो मा होननानै बोरै खिन्थानो आं नोंसोरनो संसार बिबारि थांसै नामा नों थांथ'आ र' आइमोना ओंखाम जालांनो होदों आंखौ आं आरो साहा लोंनानैनो थांनो नागिरबाय ब्रा जानो थिनबाय माथो जालांसै दे आरो जायाबाबो आरो गाज्रि मोनगोन ना अ दे जालांबानो जाबाय ओमफ्राय मा नोंहा दाबो टेनसनानो खाराखै नामा आं होनदोंना आङो 20,000 होगोन होननानै
थेवब्लाबो आइया आंखौ रायसिगोन खोनानु नों आइनो खिन्थादों नामा? औ खिन्थाबाय थर' नों खिन्थानो होबाय नालाय रादे आं रायनो होआखै नों खिन्थाना लानांगौ आरो फैसाखौ लानायनि सिगांनो सोंनानै लानांगौमोन आइमोननियाव बेनोथ' गोरोन्थि जाबाय आंनिया दे दाबो जेबो नंला आरो बेखौनो टेनसन खालामनानै नोङो जाया लोङालासिनो थागोन नामा ओंखामफोरा मोजाङै जाग्रा खालामदो मानसियानो हामलांजोब्बाय औ जागोन दे सना थौ जोंहानाव थांनोबा आंखौ दिनै नोंखौ दा थांथ'ला खोना नाङा दे आं ओरैनोसो बुंदों आं मिथिखागौ नों थांखाया होननानै नोंनिया टेनसनानो जोबाखैनो दाबो नों बेखौनो टेनसन खालामबाय दं दाबो औ एसे फैसायाबो 50,000 मानि नालाय नंगौ नंनायालाय थेवब्लाबो आरो माला बिदों फैसाखौ ना बिदिनो बिबाय दङ माने आं सुदबो मुलबो होनो हायाखै नालाय दे आं नोंनो दायो गुगोल पेआव 20,000 सोना हरगोन दे नांलाया दे मानो नाङा जानो लादो लागिबा उनाव मोनबाथाय आंनो हरफिनबानो जाबाय मालाबा आं नांगौबा आं बिफिनगोन सिगाङावनो नोङो धारखौ उज्रायना लाग्रो दे जागोन दे ओमफ्राय थांदो लैथोस्रि मोनजों रायज्लायनो थांदो नोंहा आंजोंनो रायज्लायबाय थानोसै मा सानगोन बिसोरो जेबो साना मा साननोखाय दे नोङो बेखौनो टेनसन खालामबाय थानाङा दे आं लैथोस्रि आगैमोनजों रायज्लायनो थांनि र' दसे औ दे थां नों जोबोद मोजां दै सना नों जोबोद मोजां नाथाय मोजांबा मा जानो आं फाग्ला रखमसो मोनबायलै आं बाराबा न'आवनो थानाय नङा